खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। आथिखालाव बर' समाजावबो नुफेरै खोनाफेरै जाथायफोरखौ जों नुनो मोनबाय थायो। मिथिनो हानाय बादिब्ला मैया 2:30 रिंगासो समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा ओनसोलनि सानजा फाथाबारि गामिनि थागिबि जिथे बरगयारी आरो बिनि फिसाज्ला बिजेन बरगयारी आरो देखालाल बरगयारीजों लोगोसे बिजामादै गणेश बरगयारी मुंनि साब्रै दुथां सुबुंफोरा बरपेटार गामिनि थागिबि सोमदोन सुमफ्रामारिखौ सिखाजों दाननानै गोब्राबैनो जोखोम खालामदों। गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे गिख्रंथाव जाथाया रावनिबो नखर गैयै जायगायाव जादों। जाय जायगायाव जाथाय जादों बेयाव सोमदोन सुमफ्रामारिया हा दंमोन आरो दंफांबो दंमोन आरो जायफोर सुबुंफोरा बिथांखौ दाननानै गोब्राब जोखोम खालामदों बिसोर सोमदोन सुमफ्रामारिनि दंफांखौ दाननानै फानखुमादों आरो बे जाथाया 1 दाननि सिगाङावनो जादोंमोन आरो बेखौ लानानैनो बिसोरनि गेजेराव दान्थे बिदान्थेयाबो सोमजिदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो दंफां फानखुमानानै जाग्रा सुबुंफोरा सोमदोन सुमफ्रामारिखौ थगायनानै बेनि सायाव सावरायनो होननानै लिंहरफ्लादोंमोन। नाथाय लिंहरफ्लानानै थांनाय समाव आखायाव दाबनै जायगायाव दानदों, फेन्दायाव दानदों आरो खर'आवबो मोननै जायगायाव दानदों। जायनि जाहोनाव बिथाङा गोबां थै गदों आरो गोब्राबैनो जोखोम जादों। बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। नाथाय बिथाङा गोथाङै थागोन ना थाया बेनि जेबो आसा गैया। बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ साथामखौ पुलिसा खाबाय, नाथाय सासेखौ दासिमबो हमनो हायाखै। बेखायनो जों खावलायदों जाहाथे बिसोरखौ हमनानै आयेन बादि गोख्रों साजा होयो, जाहाथे उननि समावबो बेबादि गिख्रंथाव खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थायो होननानै दाबि खालामदों जायगानि सुबुंफोरा। जुबिन गार्गआ रुंसारि जालांनायनि उनाव आसामाव जुबिन गार्गआ थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय हांखुर जानानै दङ। जायखिजाया समावनो हमजानो हागौ। जुबिनखौ हांख्रायनानै लांनाय मेनेजार सिद्धार्थजों लोगोसे श्याम कानु महन्तआ गिबि मन्थ्रिया श्याम कानुनि हेंथायै मोनसे गोख्रों थिरांथा लादों। जुबिन गार्गनि थैनायनि जाथायनि सोमोन्दो थानायनि थाखाय नर्थ इस्ट फेस्टिभेलनि बानजायगिरि श्याम कानु महन्तआ आसामाव जायखिजाया हाबाफारि एबा फोरबो खुंनायनि बिथिङाव सोरखारा बेन खालामबाय आरो श्याम कानु महन्तजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाफारिनि थाखाय थोंजोङै एबा खेंसालियायै जेबो राङारि मदद, फोसावथाय एबा हेफाजाब होनायनिफ्रायबो जानगाराव थादों आसाम सोरखारा। आरो बेजों लोगोसेनो आसाम सोरखारा भारत सोरखारखौबो श्याम कानु महन्तनो जेबो रोखोमनि राङारि मदद एबा हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। उदालगुरिनि हरिसिङायाव गिख्रंथाव अर खामदों। उदालगुरि हरिसिङानि मोनसे अरेन्ज मुंनि रेस्टुरेन्टआव गिख्रंथाव अरा खामनानै सेवहांगार जायो। नाथाय बे अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। BTC बिसायख'थिया थांनाय 22 सेप्तेम्बराव जोबनानै थांबाय। नाथाय बिसायख'थिया जोबनानै थांब्लाबो दासिमबो हिंसायारि जाथाय खालामनाया जोबनानै थाङाखै BTR ओनसोलाव। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला सराइबिल UPPL दोलोनि मावख'खौ हरनि समाव खाबु लानानै सिनाय मोनै दुथांफोरा सावनानै गालांदों। बेबादि हिंसायारि जाथाय खालामनायखौ लानानै गोख्रों सोंखारिदों गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि डक्टर रामधानु ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि UPPLनि मावख'खौ सावनानै गालांनाया बेल' नङा, बिथांमोना बिसायख'थि सोलिफुबाय थानाय समावबो सावनानै गालांदों। बिथांमोना मा गोसोखांनानै बेबादि सावनानै गालांबावखो बेखौ जों मिथिया। नाथाय बेबादि बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो बेबादि सावनानै गालांनाया ना बिथांमोननि भटआ बारायगोन ना सोरबाया बिथांमोनखौ गिगोन। BPF दोलोआ दाल' नङा, थांनाय 17 बोसोर सोरखार सालायनाय समावबो बेबादि जाथायखौ खालामबोबाय थाबोदोंमोन। बेबादि सावनाय समाव बेयाव सानै सुबुंफोरा उन्दुनानै दंमोन आरो अरा ब्लाव ब्लाव खामोमोनब्ला बिथांमोनाबो खामफागौमोन। बेबादि खालामनाया जोबोद लाजिनांथाव आरो दुखुनांथावबो। बेनि थाखाय आं गोख्रों रावजों सोंखारियो। राजखान्थियाव सोरनिबा देरहानाय आरो जेननाया थाखायो, नाथाय बेफोरखौ लानानैनो समाजाव गुबुंले खालामनाय थासारिखौ दासिमबो नागाराब्ला समाजा माबोरै गोजोन जागोन होननानै बुंथिबावो बिथाङा। बेजों लोगोसेनो हिंसायारि जाथाय खालामग्राफोरखौ नागिरनानै आयेन बादि गोख्रों साजा होनो थाखाय खावलायबोदों बिथां डक्टर रामधानु ब्रह्म बिथाङा। 13 बोसोर बैसोनि मोगथां हाज'वारि मुंनि सासे उन्दै गथ'साया गोमानानै दङ। चिरां जिल्ला गुरुपासा जयलागाव गामिनि थागिबि जतिश हाज'वारिनि फिसाज्ला 13 बोसोर बैसोनि मोगथां हाज'वारिया थांनाय रबिबार बेलासिनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङ। न'खरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला मोगथां हाज'वारिया खुगायाव राव गैया एबा बिथाङा रायज्लायनो रोङा। बेखायनो सोरबाफोर मोगथां हाज'वारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 9435020275 नङाब्ला 7002486653 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। दावबायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बन्द जानानै थाथ'नाय मानास माहारियारि पार्कनि हाबग्रा दरखंखौ मैया दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होफिनबाय। मैया मानास माहारियारि पार्कनि बासबारि रेन्जनि नैथि हाबग्रा दरखंखौ बेखेवनाय हाबाफारियाव BTCनि CHD आरो हाग्रा बिफाननि गाहाय सामलायगिरि सुमन महापात्र बिथाङा बेखेवनानै होयो।
दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।